बे ओरैनो मानसिफोरनि बुंनायसो तो बीजेपी गवर्नमेंट जायोब्ला बेखौ बीजेपी नि जि दैदेनगिरिफोर दं पलिसि मेकिं बडियाव जायफोर दं बिसोरसो डिसाइड खालामगोन जे सोर इलेक्शन देरहानाय मानसिफोरखौ बेवहाय मा बिबानाव दोननो आंथ' इलेक्शनखौनो गेलेया खिन्थु आंखौ ओरैनो बीटीसी ओनसोलनिफ्राय दिनै बीजेपी नि सेथि सारिनि जिफोर माने पजिशन लानानै दं बेयाव आंबो आसामनि स्पिकारखाय सेथि सारियाव गोलैयो नालाय आंखौ ओरैनो मोनसे नुहुरो आरो जाबाथ' बेनो जागोन खिन्थु एक्चुअली बेबायदि नङा बेखौ माने मा होनो पार्टियासो डिसाइड खालामो आरो जेराव आं स्पिकार हिसाबै इलेक्शनबो गेलेनो हाया इलेक्शन केम्पेनबो आं बेबायदि बाहागो लानो हाया दा आं मात्र मानसिफोरजों माने मा होनो बिनि सायाव मत बिनिमयल'सो खालामनो हायो आरो गावनि समस्तिखिनियाव आङो जिहेतु बे बिसायख'थि गतिके बे बिसायख'थियाव गावनि मावथिफोरखौ आं गाइड खालामनो हायो रायजो राजाफोरखौ जों मा थांखि लानो हायो बे गावनि समस्तियावल' आरोखि गतिके ओंखायनो बे बिसायख'थिया सोलिबाय थादों नालाय बेवहाय राजखान्थियारि भाबै जायफोरखौ सिनायगौ जायफोरखौ लिडार हिसाबै नुयो बिसोरखौनो लानानै सावरायनाय जाबाय थायो आरो बे मथेनो आंनि नामफ्राबो हयथ' सोरबा बुङो ओंखायनोथ' आं होनबायसो थादों जे जाय बुंग्रा बिथांमोनखौ आं साबायखर बावदों जे आंखौ जे बिनि थाखाय जयग' होननानै सानदों बिनि थाखाय आरो खिन्थु बेबायदि नङा बाथ्राया सासे नोंथाङा ट्राइबेल जोंनिनो मानसि जाबाय थिग बेबायदिनो ससियेल मिडियायावहाय गोबां दिलीप सयकिया माखासे थांनाय बावैसो बाथ्रा बुंबाय थादों ट्राइबेल बेलेन्स ब्लक आरो बेनि सायाव सिक्स सिटिनि सायाव दा नोंथाङा जोंनि बर' हारि जानानै माखौ दुखु फोरमायनो सानो नामा बा बेबायदि जाया नङा आं सानो बेवहाय दुखु फोरमायनांगौ जेबो गैया आरो दिलीप सयकिया बिथाङा गावबो बिनि सायाव खेंफोरथि होबाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो खेंफोरथि होगासिनो दं जे बेबायदि मालाबाबो सानाखै सिमाङावबो सानाखै बिदि जाया आरो दिलीप सयकिया बिथाङा बेखौनो बुंबाय जे जोंनि बीटीसी निफ्राय गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा हा हुनि बेलायाव अराय सम दुखु फोरमायनानै माने मोनसे अजद दैखांबाय थायो अजदा जाहैबाय जे बीटीसीआव बिसिनि हा हुनि मोन्थाय गैया आरो बिसिनि हा हुनि माने बायनाय फाननाय आरो गावबा गावनि माने बंस परियालावबो हाखौ राननानै होनायनि बेलायाव माने सेटेलमेन्ट होआ आरो बेफोर प्रसेसफ्रा बहुत माने गुदुगादा बेबायदि जानानै माने बिसोरो मा होनो साफार जागासिनो दं माने जेंनाजों मोगा मोगि जानांगासिनो दं बेखौ लानानै दिलीप सयकिया बिथाङा बुंदों जे गासैबो भारतीय मानसि बा आसामनि मानसि बे बेलायाव बीटीसी नि मानसिया जि हारियानो जायाथों मानो जायफ्रा बिनि थागिबि 2003 मायथाइसिम जि दं बिसोर गासिबो हा हुनि मोन्थायखौ मोननांगौ गतिके आयेन खान्थिया मानो मोननै जानो गतिके आयेन खान्थिया मोनसेयानो जानांगौ काउन्सिलाव आरो थिग बेबायदिनो जिहेतु ट्राइबेल बेलेन्स ब्लक आयेना आसाम सरकारनि बे बीटीसी नि आयेन नङा आरो बीटीसी नि आयेना जाहैबाय बीटीसी नि जि माने मा होनो ट्राइबेलफोरनि हा हुआ गुबुन हारियाव बियो आरो ट्रेन्सफार जाला गासिबो हाया प्रटेक्टेड जाबाय ट्राइबेलनि थाखाय बेलेन्स ब्लकनि बेलायाव नाथाय मा जाहैलायबाय जे बेलेन्स ब्लकनि बायरायाव थानाय ट्राइबेल नङै मानसिफ्रा प्रटेक्टेड क्लास नङै मानसिफ्रा बिसोर हा मोननो हाया आरो बेखौ लानानैनो जेब्ला हा फाननाय बायनाय जायो अब्ला बेफोरखौ नायबिजिरनो बिफानारि हिसाबै माने खामानि मावनाय जायो अदेबानि बीटीसीआव हा हुनि बेलायाव मोनसे गोरलै सिस्टेमखौ खालामनानै लानो हायैनि थाखाय दिनै बेफोरखौ मावनो थांनायाव मालाबा 6 दान मालाबा 1 बोसोर मालाबा फाइलानो गोमायो बेबायदि मोनसे माने गुलुं गुजुं जानायनि थाखायनो दिनै बेबायदि अजदा फैबाय थादों ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जायानो जायाथों मानो जायफ्रा सरकार सालायो जायफ्रा चिफ जायो बर'आनो जागोन नालाय बिथांमोना बे खोथाखौ गोसो होनाया मोजां जाहाथे बीटीसी नि नोगोरारिफ्रा बे गुबुन हारि जायोब्लाबो बे जाहाथे बीटीसी नि फारसे माने फोथायनाया गोमालाङा आरो बीटीसी खौ गावनि होननानै सानो आरो बीटीसीआव गावखौनो निरापद होननानै सानो बेबायदि आबहावा जोंनि सरकारा जोंनि दैदेनगिरिफ्रा खालामनांगोन नङाब्ला जेब्लायबो जेरै आसामनिफ्राय गावस्रानो थाखाय जों सोमावसारदों बेबायदिनो बड'लेण्डनिफ्राय गावस्रानो थाखाय सोमावसारबाय थागोन गुबुन गुबुन हारिफ्रा ओंखायनो बेबायदि माखासे बाथ्राखौ लानानैसो दिलीप सयकिया बिथाङा माने बुंदोंमोन आरोखि जे आयेना मानो बेबायदि थानांगौ गतिके बयबो बड'लेण्डनि मानसिया बेवहायनो हा हुखौ मोननांगौ फानलाय बायलाय जानो हानांगौ होननानै ओंखायनो बे राजखान्थि बिसायख'थि नालाय बयबो नेथाया थाङोब्ला बयबो कमप्लेन खालामो अदेबानि कमप्लेना नंगौ जों बेखौ बयबो मोनथिनांगौ दा ओंखायनो फैबाय थानाय समाव बेबायदिखौ जों बोरैहाय फोसाबनानै होनो हायो गुबुन हारिफ्राबो जायफ्रा बिनिनो थागिबि बेवहायनो थानाय मानसिफोर बिसोरबो माब्रैहाय बड'लेण्डआव मोजाङै माने जेंना गैयाजासे थानो हायो बिनि लामाखौबो जोङो दिन्थिनानै होनांगोन आरोखि खालि जोङो ट्राइबेलनि सायाव माबाफोर अजद दैखांबा बेखौल' दुखु मोनबा जाया जों बेखौबो नागिरनांगोन मानि थाखाय बे अजदा फैदों आरो जों अहंखार खालामबाय थायोब्ला गमामायैनो
जुदि माब्लाबा बिनि सायाव गुबुननि जिथु दाबि गुबुननि जिथु बुंनाय बेखौ लानानै जुदि सरकारा बिबेचना खालामनांगौ जायोब्ला अब्ला बेबायदि सिटुएसनफ्राबो फैनो हायो ओंखायनो आं सानो मा बे जेंनाखौसो जों गुरुत्व होनांगौ सोर राजखान्थिगिरिया मा होनदों बे नङा मोनसेया जाहैबाय संबिजिदारि मोन्थाय मोनसेया जाहैबाय आसाम माने आयेन माने लेन्ड एन्ड रेगुलेसन आयेन 10 चेप्टार बेवहाय बेल एन्ड ब्लकआ दंखायो गतिके आयेनाव जेरै दं बिदिनो जागोन बेवहाय सोरनिबा बुंनाय दैदेनगिरि बुंनायजोंबो बेयाव जेबो सोलाय सोल' जाया सार सिन्थि खालाम नोंथांनाव आं सार थिग बेबायदिनो सार दिनै बिजेपि दलखौहाय गोबां दिनै रिजनेल पार्टि इउपिपिएल बिपि बा केम्पेइन खालामो बुङो बिथांमोना बिटिसिखौ धंस खालामग्रासो होनना बुंनो थांदों आरो बुंबायबो थादों थिग बेबायदिनो धोरोमनि बेलायावबो माखासे बहुद धोरोमनि बेलायाव जातिभेद लाबोयो दावराव-दावसि लाबोयो होनना बुङो बेनिखायनो सासे स्पिकार जानानै मा बुंनो सानो सार नङा बेवहाय मा राजखान्थि हान्जा हिसाबै बयबो एखे गासै राजखान्थि हान्जायानो हादोर आरो नोगोरारिनि थाखाय खामानि मावनोसो दाजानाय मोनसे आफाद हान्जा जेरै फरायसा आफादा बर' हारिनि थाखाय दाजानाय बर' थुनलाइ आफादा बर' थुनलाइनि थाखाय दाजानाय बेबायदिनो राजखान्थि हान्जाया जाहैबाय दिनै नेशनेल पार्टि बियो राष्ट्रीय पार्टि माहारियारि मोनसे पार्टि बिजेपिया बे हिसाबै बे बिजेपिनि थांखियानो जाहैबाय भारत आरो भारतनि नोगोरारिफोरखौ माबोरैहाय माने दैदेननो हायो मारैहाय बेवनि जेंनाफोरखौ फोसाबनो हायो मारैहाय गुबुन गुबुन हादोरफोर बायदि बिनि नोगोरारिफोरखौबो बिनि ओनसोलफोरखौबो जौगाहोनो हायो गतिके बेखौ लानानै बे राजखान्थि हान्जा आरो इउपिपिएल बिपिएफआ जाहैबाय खालि बिटिसिखौ लानानै बिटिसि आरो बिटिसिनि रायजो राजाफोरनि जौगाथायखौ बोरैहाय लाबोनो नाथाय बयनिबो थांखियानो बेनो नोगोरारि आरो ओनसोलखौ जौगाहोनाय ओंखायनो जेफोर बाथ्राफोरखौ दैखांबाय थादों जे बिजेपि फैयोब्ला गाज्रि जागोन सेस जागोन जोंनि बड'लेण्डनि गुदि बड'लेण्डनि नोगोरारिफोरनि मोनथाय होग्रायानो जाहैबाय बिजेपि 2003 मायथाइयाव संबिजिदारि रैखाथिखौ मोनदों जोंनि बिटिसि ओनसोलखौ बड'लेण्ड ओनसोलखौ 6थि सिडुलाव सोदों संबिजितनि सोर सोदों बिजेपिया गोदोथ' कंग्रेस दं जनतानिबो दंमोन बे समाव पिटिसि आन्दोलन खालामबोदोंमोन नाथाय अदेबानि माने कंग्रेस मा होनो रैखाथिखौ होआखैमोन नाथाय माने बाजपेयी आरो माने एलके आडवाणी बिथांमोनहा बे समाव बिएलसिजों रायलायनानै 2003 मायथाइयाव बड'लेण्डखौ संबिजिदारि मोनसे माने धारानि गेजेरजों माने 6थि सिडुलनि गेजेरजों गावखुंथाय गोहोखौ होदों बिनि उनावनो बड'लेण्ड जादों सेक्रेटारिनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट जादों डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै डिपार्टमेन्टेल अफिसफोर जादों आरो बेवहाय बे बड'लेण्डनो आयेन आफाद दानानै होदों जाय आयेन आफादाव गासिबो माने माबाखौनो आयेनखौनो दानानै लानो हायो आरो बड'लेण्डनि जौगाथायनि खामानि मावनायनि थाखाय बेवहाय मोनसे माने बाजेटनि बेबस्था खालामनो हायो आरो बे बाजेट मथे गासिबो खामानि मावनायनि गोहोआ बड'लेण्डनि मानसिफोरनि बेनो गथायना होबाय बेयाव आसाम गभर्नमेन्टनि जेबो आखाइ गैला आरो बेखौ लानानैनो दिनै बड'लेण्डआव खामानि मावबोगासिनो दं आरो बिसायख'थि जाबो दिनैहाय 5थि बिसायख'थियाव सौफैबाय बे गासिबो बिजेपिनिनो दान आरो दाख्लै 2020 मायथाइयाव बे माने माबाखौ बिटिआर सुक्तिखौ खालामनानै जेफोर माखासे माने बिटिसि जौगानायनि बायदिसिना जोंनो पेकेज होदों बे पेकेज होनायाबो गासिबो बिजेपि जोंहा नरेन्द्र मदि मानव गेदेर बिथां अमित शाह बिथां जोंनि दानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो इनिसियेटिभ लादों आरो सर्बानन्द सन'वाल गिबि मन्थ्रि बिथांमोनानो खालामदों बिथांमोना मालाबाबो बड'लेण्डनि गाज्रिखौ नायनानै खालामाखै आरो जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्राबो बर' दैदेनगिरिफ्राबो मालाबाबो बड'लेण्डनि गाज्रिनि थाखाय बेफोरबायदि बुजा फरायाव माखासे क्लजफोरखौ सोआखै आरो बे मथे दिनै तामुलपुराव मेडिकेल कलेज जागासिनो दं आरो सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ माबा लांखावनो क्लियार खालामना होबाय आरो तेजपुर सेन्ट्रेल इउनिभारसिटिनो दायित्व होबाय जे बड'लेण्डआव सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ थाबैनो गायसननांगौ तेजपुरनि जितु सेन्ट्रेल इउनिभारसिटि बिसोर बड'लेण्डआव हा नागिरहरबाय अदेबानि दिनैसिमबो हाखौ नागिरनानै होनो हायाखै दा बे बेलायाव नों बिजेपि सरकारखौ बोरै गाज्रि होननानै बुंनो बेनि अनगा दिनै जेसेबां माखासे जौगाथायनि हाबाफारि लादों बे हाबाफारियाव गासिबो बड'लेण्डनि रायजो राजाया मुलाम्फा जादों भारतनि गुबुन गुबुन जायगानि नोगोरारिफ्रा जेरै जादों बड'लेण्डनि मानसिफ्राबो बिदिनो जादों आरो गाबोन जुदि बिजेपिया बड'लेण्डआव सरकार खुङो अब्ला बिजेपिया मा खालामगोन बेवहायथ' जेबो सार्थ गैया जौगाखांनाय जेसेबां बर' गोरोबथा खालामदों बेखौ मावफुंनायानो बिजेपिनि 1 नम्बर खामानि बर' गोरोबथाखौ मावफुंनाय आरो बेखौ मावफुंबानो बड'लेण्ड ओनसोला जौगाखांगोन बिनि अनगा भारत सरकार आरो आसाम सरकारा गासै रायजो आरो हादोरखौ जौगाखांहोनो थाखाय जेफोर माखासे हाबाफारि लादों आरो बायदिसिना स्किम लादों बेफोरखौ बड'लेण्ड ओनसोलाव
मोजाङै मावफुंनाय बेनो बिजेपिनि थांखि आरो आं सानो बेबायदिब्लानो माने बिदि थाङोब्लानो बिटिसिनि मानसिफ्रा जौगाखांनो हागोन गतिके बेवहाय इउपिपिएल आरो बिपिएफनि खुनु हाबाफारिनि बेरेखा बिजेपि हान्जाया नङा बरन्स बिजेपि हान्जाया सेन्ट्रेल आरो स्टेटआव दंखायनो माखासे इउपिपिएल आरो बिपिएफआबो थांखि लानो हायै खामानिखौबो बिनि रायजो राजाफोरनो बिनि बर'फोरनो रायजो सरकार आरो सेन्ट्रेल सरकारा मावनानै होनो हायो दिनैथ' बिजेपि सरकारा बर' थुनलाइ आफादनि माने मावखुलिनि थाखाय गासै जिल्लायावनो 50 लाखनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि अफिस लुनो फैसा होगासिनो दं बाथौ गौथुमनि थाखाय 1000 थानसालि लुनो दिनै 50 कौटि आरो सेन्ट्रेल बाथौनि थाखाय दिनै 10 कौटि आरो बिनि आगोलावबो 2 कौटि होखांबाय बेखिनि होदों गतिके बेथ' बर'नि बेरेखा बोरै जानो बिजेपिनि बेफोर माने मावनाय खामानिया बरन्स जों बर' होनो बर' पार्टी होनो बर' हान्जा होनो बे बर' हान्जा बर' पार्टी इउपिपिएल बिपिआबोथ' गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय गासिबो बिसिनि रैखाथिनि दावगाथायनि मानि खामानि मावगोन होनना बुंगासिनो दं दाख्लै 200टा माखासे आलारि सोराङाव होदों बेथ' मस्जिद लुनाय गासिबो मन्दिर लुनाय गासिबो खालामाखै होनबा बेवहायबो गतिके बेथ' बर' हारिखौ फोजोबनाय जानो हाया किन्तु राजखान्थिया खालामदों नालाय बिसोरनिबो भट नांगौ नालाय बिसोरनि थाखायबो दिनै आसनिखौ लादों थिग बेबायदिनो बिजेपिआ आसाम दर्शननि गेजेरजों बाथौ थानसालि खालामदों नामघर खालामदों मानो रायजो राजानि जेंना आरो बेखौ मावब्लासो रायजोफ्रा भट होगोन गतिके ओंखायनो नोङो जुदि बे लेभेलाव नायो अब्ला इउपिपिएल आरो बिजेपिजों नोङो जेबो नङा बरन्त बिजेपिआव बांसिन बड'लेण्डआव बर' हारिनि थाखाय खामानि मावनाया माब्लाबाबो भारत उदांस्रिनि उनाव खुनु राजनैतिक हान्जा आरो खुनु राजनैतिक नेताया बेबायदि खालामफेरनाय जेबो माने माबा गैया फोरमान गैया जेखौ दिनैहाय बिजेपिनि दैदेनगिरिया बर'फोरनि थाखाय आरो बड'लेण्डआव बायदिसिना हाबाफारि लागासिनो दङ गासिबो ओंखायनो आं सानो बेफोर धारणाया ओरैनो इलेक्सनाव माने मोनसेया मोनसेनि प्रति रायजो राजाया जाहाथे बाराद्राय माने मा होनो बेजों गलि जाया बेनि थाखाय बुंनायल' बाथ्रा राजखान्थियाव बयनिबो थांखियानो इलेक्सन देरहानांगौ आरो बेखायनो दस्रानिख्रुइ जों साबसिन होननानै बुंनानै लागोन नाथाय राजखान्थि हान्जानि थांखियानो रायजो राजानि थाखाय खामानि मावनाय आरो रायजो राजा होनबा मोनसे हारिल' नङा गुबुन गुबुन हारिखौबो नायफानांगोन किन्तु बे बड'लेण्डआ बर'फोरनि आरो बर'फोरनि थांनाय थैनायनि बाथ्राया बड'लेण्डआनोसै जोंनि राव हारिमु थुनलाइ गासिबो बे बड'लेण्डआवनो ओंखायनो बे बड'लेण्डआव बर'फोरनि गासैबो बिथिंनि दावगानायनि खामानिया जानांगौ आरो जेखौ आं सानो जे दिनै बिजेपिआ जि लाइनजों खामानि मावबाय थादों बे मालाबाबो बर'नि बेरेखा हिसाबै नुजायाखै आरोखि बाथौ थानसालियाव फैसा होनाय ब्रह्म धोरोमनि माने मा होनो आहुतिसालियाव फैसा होनाय बर' थुनलाइ आफादनि थाखाय फैसा होनाय बा जेसेबां जि खामानि मावगासिनो दं आं सानो बेबायदि जेबो गैया अदेबानि राजखान्थि जि हान्जाया थायोब्ला साबसिन सानो बे रायजो राजाहा गावबागाव मोन्थाय दङ आरोखि बिसायख'थिया फैगासिनो दङ बे बिसायख'थिनि जि बिजेपिनि दोलोनिफ्राय जि बिजाथि जागोन बिथांमोननि फारिलाइखौ माब्ला आं सानो जे दा बे सानसे साननैयावनो बेखौ सावरायगोन मानो होनना बुङोब्ला गाबोन समफोरनि गेजेराव माने नटिफिकेसनखौ होगोन होननानै बुंदों अधिसूचनाखौ आरो बेखौ होयोब्लानो सप्तासेनि गेजेरावनो नमिनेसना जिहेतु होनांगौ गतिके बे हिसाबै माने दा बेखौ सावरायगोन आरो बे बेलायाव बिजेपि हान्जा जेबो उसुबिदा गैया मानो होनना बुङोब्ला गासै समस्तिनिफ्रायनो जेसेबां मानसिया बिजाथि लुबैदों बिसोर गावबा गावनि बाय'डाटाजों लोगोसे गासैखौबो साबमिट खालामबाय आरो बिनि उनाव बिजेपिआ जिहेतु गासिबो समस्तियावनो माने प्रभारी एबा इनचार्ज होदों बे इनचार्जफ्रा अलरेडि बे जायगायाव रायजो राजा आरो हान्जानि मानसिजों रायलायनानै माखासे बाथ्राफोरखौ मोनदांखाबाय जे बबे जायगायाव सोरखौ होयोब्ला जोङो देरहानो हागोन बा रायजोआ बेखौ एक्सेप्ट खालामनानै लागोन गतिके आं सानो साननै सानथामनि गेजेरावनो बिजेपिनि माबायाबो ओंखारगोन आरोखि लिस्टआ ना आं बेखौ बुंनो हाया मानो होनना बुङोब्ला आङो खुनु फिल्डआव मायाव जरित गैया आङो ओंखायनो बेखौ बुंनो हाया बेसेबां देरहानो हायो मोनसे जाहैबाय बिजेपि हान्जाया माने जबरदस्त देरहानो होननानै दाबो बुङाखै जे रायजो राजाया जेसेबां भट होयो आरो गासिबो गेलेनायनि बाथ्राखौबो बुङाखै गतिके बेसेबां गेलेयो आरो दा बिसायख'थिनि फोसावनायानो जाथ'वाखै दा बे फोसावनायाव माने माबायदि हाबाफारि फोसावो
बेवहायसो बर' माने मा होनो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा डिसिसन लागोन दाबो बिजेपिया हाबाफारिखौ फोसावाखै जे बड'लेण्डआव बिजेपिया मा हाबाफारि लादों जेब्ला बे हाबाफारिफ्रा ओंखारगोन अब्लासो बड'लेण्डनि रायजोफ्रा बेखौ लानानै बिसार खालामगोन आरो बे मथेसो भट होगोन गतिके आं सानो बेफोरो 10 दिनसोनि गेजेरावनो क्लियार मोनसे पिक्चारा फैगोन